नै लोगोफोर जोंहा बोसोर गोदाननि जेवरा सोलायबाय दा जेवरा माने मेर जाहा दिउरियानो सोलायनो गोरोंखा बेनि थाखायनो दिउरिखौनो सोलायनो होबाय लोगोसे बेलाय दिउरिजों आरो सासे हेल्प खालामदों नायदो बोसोर गोदाननि बैसागोनि नखराव दिनै जेवरा सोलायबाय लोगोफोर दे उनाव फै देहाय दानो जागोन न आखाइ खेबगोन दे बाबा आखाइ खेबगोन सिंनिया सिदा न ओमफ्राय सेकेन्डआ उल्टा नै लोगोफोर जेवरा दुंनाया सिंनिया उल्टा जायो अ सिंनिया सिदा जायो सानिया उल्टा अ सिंनिया सिदा ना बाय ओमफ्राय सानिया उल्टा खुंग्लुबनाय खांग्रांनाय नै जेवरा दुंनायखौ नायना ला लोगोफोर मारै मारै दुङो बाथौआ जेवराया बोरै बोरै दुङो नायबाय थादो आं नै माया जे मा मोनलाय बेखिनिया बाय दाउथु बिखा बेखिनिया नै दाउथु बिखा हेबनो थाखाय नै बोरै बोरै हेबो बोरै दाउथु बिखा बानायो आं देखायलांदो नोंथांमोना नायलांनो हागोन लोगोफोर नै गासैखौबो देखायजोबदो आङो नायना आनै लगायना होनाय मासे मानै फायदो दे लायथां र इनको घुराई दो वो टाइट न होय रो रो
दाउथु बिखा हेबगासिनो दं नै itu aja mau mana itu ikut mau Ro. Akak ke bende baba deh ro. Bini pun nombor kamu di sini sahabat dia lagi. Kod itu loh. Iya tuh loh. Oh. Mau dia kalau tu dia kayak gitu. Ro baba ro. Itu. Ayah nih, no, itu phải này khát thiếu phải. Itu kul dia opera tuh. Itu kul mau apa? Kalau lagi boy itu dia negara kita. Ah. Ra di sini ra. Foto itu na. Ra. Susah kayak mana? Ro, 1 minit ro. Oh, bikin nanglar. Acha, itu ikan aja. Bà, màu da ngắn nó không mấy mặt thường. Điều đó sọc nào cũng giặt rồi. Nó không dày ở bên điều nó sọc nào hả? Anh làm mà giặt rồi. Jauh radu. Oh, mau harus tanya Korea. Kan anak dia itu. Kita kulit itu. Dia halang dia upro tu. Nơi lực phật đầu thứ bị khé hẹp thằng bay đá này đứa về xe sổ mày nào vậy Iya keluar jasa kalau mah bagus iya kami itu durante lagi boyan masak apa chips kahini pak chips kori mane শিকিলে একেবাৰে পাৰি যায় এই ডাইৰেক্ট চাই থাকিলে নহয় মানে নিজে কৰি কৰি চালে মানে শিকিব পাৰে চাই থাকিলে নোৱাৰে কিন্তু কৰিলে আইডিয়া নাপায় কিন্তু নিজে কৰিলে আহি যায় শিকাই দিলে আৰু ন আমাৰ দেউৰী বাইদেউ এটা শিকাই দিলে জলদি শিকোৱাৰ কাৰণটো কি কমৰ চিধা কৰিব বহুত বছৰ কৰিলেও না বাইদেৱে আৰম্ভণিৰ পৰাই ধৰ আমি বাথৌ ধৰ্ম লোৱা আৰম্ভণিৰ পৰাই
থেতলাই দিব লাগিব কেনেকুৱা ক'লে তলেদি बे मोननैखौ नांलिया आरो न मोनसे खान्था मेरायना दोनहर न फेरेंगा लानजाय ना बेखौ फेरेंगा ना फेरेंगा लानजाय बोले नाम আছে सब এটা এটা दाउथु बिखाखौ मोजां नुयो रे जोंहा नै दा बावनाय थिनाया जाखांबाय बावखांबाय नै जोंहा देउरिया आब'आ बावखांबाय दा आरजनि हाबाफारिखौ जागायसिगोन लोगोफोर नायदो जोंहानि बाथौखौ जेवरा गोदान दुंनायजों लोगोसे बिबार माला साजायना बेसे समायना नुबाय लोगोफोर नै गासैखौबो आं फारि फारि देखायलांगोन नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामबाय लोगोफोर नै जेवरा दुंनायजों लोगोसे बावनाय थिनाय आरो लोगोसे आरज लानाय गासैखौबो देखायगोन नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामबाय नै नायदो लोगोफोर जोंहानिया नै जोंहा देउरि सानैया मोन्थोर रायगासिनो दङ लोगोफोर
जोंहा आर'ज लानाया जोब्बाय दा जोंहा माइनाव थिसननो नागिरदों माइनाव थिसननो थाखाय थाग थियारि